Hi guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ बियम सेटअप चेनेलाव फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायनाय थाबाय। रायजो राजाफोर बैसागुआ फैगासिनो दंसै जोंनि बर' हारिनि फोरबो बैसागु बोथोर नङा होमबा दिनै 14 फेब्रुवारि आरो एप्रिल मे नङा होमबा जाथारसिगोनानो नै जानुवारि फेब्रुवारि मार्च एप्रिल मास मोननै नङा होमबा मास मोननै बा देर मास मोननै यस मास मोननैल'सैसो 2 months आरोबाव बिनि उनाव बैसागु जासिगोन 14 फेब्रुवारि बुंनाय लोगो लोगो आं नैबे बाथ्राखौबो गोसोखांबावबाय जे फेब्रुवारि दानावहाय गोबां स्पेशल माखासे डे थायो दिनै 14 फेब्रुवारियानो जाबाय भेलेन्टाइन्स डे स' बेनिखायनो बयबो माने सेंग्रा सिख्लाफोरखौ आङो हेपि भेलेन्टाइन्स डे बुङो दिनैनि दिनाव गोबां सेंग्रा आरो सिख्लाफ्रा सोरबा सोरबा बहाबा बेरायहैनाय पार्कफ्राव बेरायहैनाय गिदिंनाय बाइकआव थिखिना वां वां नङा होमबा स' बयनिसिमबो आरो मोजाङै बाइकफोरखौ सालायबानो जाबाय आरो ड्राइभिं लाइसेन्स गैयालासिनो दा सालाय रायजो राजाफोर थांनाय 10 फेब्रुवारियावहाय BTC एकर्ड डे फालिदों मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार बिथाङा BTC नि आगुनि चिफ सारमोन आरो बिथाङा दायो माने बिपि पार्टीनि प्रेसिडेन्ट जाना दङ आरो लोगोसे अपोजिशन पार्टीनि लिडार रायजो राजाफोर मोनसे बाथ्रा बेखौ आङो बुंगोन जे हाग्रामा महिलारि सारा एबारनि नैबे BTC एकर्ड डे फालिनायाव 10 फेब्रुवारियावहाय बिथाङा मोनसे बाथ्राखौ अबलाइज खालामदों एडमिट खालामदों जे सिमाखौ बारायसिगोन होननानै बुंदों डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आसामनि चिफ मिनिस्टार बुंनाय मथे दा ओरै होननानै बाथ्रा बुंदों बे भिडिअखौ नोंथांमोना सिगांग्रो नायना लाग्रो आरो बिनि सायाव जों माखासे बाथ्रा सावरायगोन रायजो राजाफोर हाबबायथ' नङा आसामनि सिएमआ दाखालि हिमन्त बिश्व शर्मा दाङ'रियाया मोनसे एनाउन्समेन्ट होदों जे ओरै गहपुरसिम BTR खौ एक्सटेनसन खालामनाय जासिगोन होननानै एनाउन्स होदों एनाउन्समेन्टल' जादों दाबो फर्मेलिटि माबा जायाखै जों बेखौ बरायो किन्तु बेजों लोगोसे जोंना बेनो डिमान्डआ बेयो कन्टिगुइटि जानांगोन आरो बेखौ बेनि एडमिनिस्ट्रेटिभ माबाया अदालगुरिजों थानांगौ सनितपुरजों थानो नाङा स' रायजो राजाफोर नोंथांमोना भिडिअखौ नायबाय बिथाङा बेवहाय बुंदों कि सिमाखौ बारायसिगोन बिथाङा एक्सेप्ट खालामदों बेखौ आरो वेलकाम खालामदों बिथाङा नाथाय मोनसे बाथ्राखौ गोसोखांहोनो सानदों बिथाङा 110 खोन्दो बिटिआर बड'लेण्ड जाया होनना बुंदोंमोन आरो लोगोसे माजबाटनिफ्राय जुदि सिमा बारायनानै गहपुरसिम थाङोब्ला माखासे समस्ति जुदि स्प्लिट खालामनानै बेयाव 10टा 15टा बा 9टाखौनो होन 8टाखौनो होन जुदि जायोमोनब्ला अब्ला बिथांनि जे बिपि पार्टीनि दैदेननाय सरकार बियो बै समावहाय बायगोन बा बेयावहाय प्रमद बर' सारनि दैदेननाय सरकार जागोन एक्चुअली दायो प्रमद बर' सारनि दैदेननाय सरकार जागासिनो दङ आरो लोगोसे बिथांमोनहा बिटिआर एकर्ड जानाय लोगो लोगोनो बिथांमोनहा माखासे बिटिआर एकर्डनि सायावहाय केस होदों PIL होदों जाहाथे बे स्टप जाथों जुदि सिमाया बारायोब्ला बिटिआर आरो जुदि मा होनोमोनलाय एरिया बारायोब्ला अब्ला बिटिआर समस्ति थायोब्ला अब्ला प्रमद बर' सारनि दैदेननायाव बे सिमाया बारायनाय जादों एकर्डआबो जादों बे आरो कबिद चन्द्र बसुमतारी सारमोननि दैदेननायाव जादों गोबां एबसुनि दैदेननायाव आरो गोबां एनडिबिफोरनि दैदेननायाव आरो गोबां माने अर्गानाइजेसन दैदेननायाव जादों स' बे हिसाबै नायोब्ला बिथिंजाय बांसिन फकासा सोरनि सायाव दङ बेखौ बिथाङा मोनथिखासिगौ स' बे हिसाबै बेखौ होबथानो नाजाथारदोंमोन नाथाय दिनै गोजौ लेभेलनि भारत सरकारनि दैदेननायावहाय अमित शाह सारनि दैदेननायावहाय नरेन्द्र मदि सारनि दैदेननायावहाय दिनै आसामनि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आसामनि चिफ मिनिस्टाराबो बेखौ बुङालासिनो थानो हायाखै बिथाङाथ' आरो बुंबावबायसो 26 माने जानुवारि रिपाब्लिक डे बे समावनो बिथाङा बै बे स्पिचखौ बुंदों फिरफिलानि सिङाव अब्ला बे बाथ्राखौ नोंथांमोना सानना लादो बे नंखाय नङा दिनै बर' हारिनि माखासे सुबुंफ्रा एसे सिरि जाहांबाय बुजिहांबाय आसामनि चिफ मिनिस्टाराथ' ओरैनो बुंनाय नङा दा बिथांमोना माखासे बाहाना नांबावगौ लिरनायबो मोनगोन रायजो राजाफोर डन्ट वारि लिरनायबो मोनगोन आरो माखासे अपोजिशन बा माखासे माने लिडारफोर बेफोरबायदिनि सरकारनि गेजेराव दाङाबाजि जालायलायो बिनि गेजेराव जों नायदों एनालाइज खालामदों बिथांमोना जेरैखि जायाबाबो माखासे बाथ्राखौ पइन्ट टु पइन्ट दिरुननो नाजायो सोरबा सोरनिबा इडुकेसननि सायावहाय दिरुननो नाजायो बिनि फरायनाया इसिबां सोरनिबा फरायनाया इसिबांल' बायदिसिना हेनटेन बुंनानै माने बेखौ डाउनाव खोलैनो नाजायो नाथाय सासे इडुकेसन खमब्लाबो होन बा बुरजाब्लाबो होन बिनि गेजेराव जुदि सोरबा सासे मानसिया एसेबां गिदिर खामानि मोजां मावदोंब्ला बेखौ बाख्नायनांगौसो नेवसिनाङा बेखौ गोसोआव लाखि दिनै हाग्रामा महिलारि सारा BTC एकर्ड डेखौ माने फालियो आरो बिनि गेजेरावहाय बिथांमोनहा जे BTC एकर्ड डेखौ फालिदों बे गासैबो BTC एकर्ड मोननाय जे माने फाउन्ड खालामनाय बै समाव एकर्ड जानाय बे बर' हारिनि गासिबो दैदेननाय बे अनलि माखासे आफादजोंल' नङा
बेयाव गासिबो एबसु दङ BLT दङ NDB दं गासैबो आफाद जेसेबांखिनि बड'लेण्ड मुभमेन्टनि थाखाय आफाद सोरजिजानाय बिथांमोननि दैदेननाय रायजो राजाफोरनि रेल लामा गाथेनाय रायजो राजाफोरनि ओंखाम जायालासिनो एसेबां खस्थ'यै सान्दुं गोसायाव रानना अखा सिजानाय बबेबा मुभमेन्ट खालामनो थांबा बार अखा मोनलाय नङा होमबा बिथांमोननि गेजेरजों BTC एकर्ड जादों BTC एकर्ड जादों दिनै BTR एकर्ड जादों नङा होमबा अब्ला बिनि गेजेरावहाय बिथाङा हाग्रामा महिलारि सारा अके मानिनांगौ नाथाय बिथाङा इगनर खालामो माने BTR एकर्डखौ दिनै बिथांनिल' नामा BTC एकर्ड देया बिथांनि जि BTC एकर्ड खालामनाय बे अनलि BPFनिल' नामा मोनसे बाथ्राया बे मोनसे सोंलु जायो जे मोनसे पार्टी मोनसे मा होनो फाउन्ड खालामनाय बेयाव खालि BPFनि बा मानि हेनटेन नोंथांमोना बुजिखाबाय जानांगौ मा बाथ्रा बेयाव थांगासिनो दङ दा बेयो खालि बे मोनसे बाथ्राखौल' लानानै दंगासिनो दं गासिखौ फालिनांगौ फालिनो BSC एकर्डखौ फालिनांगौ BTC एकर्डखौ फालिनांगौ BTR एकर्डखौ फालिनांगौ नङा होमबा स' अब्लासो गासिबो गोरोबनाया ग्रोबै मिलायो स' आं वेलकाम खालामो आरो BTC एकर्डखौबो आं वेलकाम खालामो आरो बिनिखायनोथ' गोबां समनिफ्राय जोङो BTC एकर्डआव जि प्रग्राम जादों बेयावबो थांदों आंबो थांनाय समाव बेसेबांबा गिदिर जादोंमोन बे समाव फैदों नङा होमबा स' बेबायदिनो आरोना रायजो राजाफोर दिनै आं बे बाथ्राखौ बुंगोन जे जेसेबांखिनि एकर्ड जादों बेखौ बयबो रायजो राजाफ्रा बेखौ सिबिनांगौ आरो मान होनांगौ बेयावहाय इभेन मा होनो हाग्रामा महिलारि सारखौनो होन जाहा मानगोनां प्रमद बर' सारखौनो होन नङा होमबा गासिबो BSC BTC BTR बे गासिखौबो एकर्डखौ फालिनांगौ नैथ' BSC BTC खौ गारनानै BTR एकर्डखौ पालन खालामनांगौ बा गासिखौबो पालन खालामनांगौ थिग আছে बेनो आं बे बाथ्राखौनो बुंबाय रायजो राजाफोर बेयो अबेबा सासे BPFनि बा हाग्रामा महिलारिनि मानसिफोरनिल' BTC एकर्डा नङा बयनिबो थाखाय आरो बे मोनसे बयजोंबो रायजो राजाफोरजों जयैनो लोगो नांनानै मुभमेन्ट खालामनानै मोननाय फिथाइ नङा होमबा रायजो राजाफोर स' दिनै आं बे बाथ्राखौ बुंगोन गोबां समनि उनाव आं भिडिअ बानायदों आरो बे भिडिअ बानायनायनि गेजेराव दिनै आङो फाइनेलि बे भिडिअखौ बानायनो हाबाय नोंथांमोननि अननायनि गेजेरजों नोंथांमोननि सापर्टनि गेजेरजों आरो लोगोसे गोबां माखासे सुबुंफ्रा बुंग्राया बुंबाय थाखागोन गोबां नोजोर होग्राया नोजोर होबाय थाखागोन बेफोरखौ बाद दोन गाव माव आरो बिनि गेजेराव खामानि माव आरो रायजो राजाफोरनि गाज्रिल' दा खामानि माव मोजां खामानि माव नङा होमबा बयबो स' दिनै आंखौ माबा मोनसे नोजोर होदों बेयाव पलिटिकेल पार्टिनि माखासे ओरै सोरनिबा सायाव मोजांखौ मोजां बुंखागोन नङा होमबा मोजांखौ मोजां बुंगोन बाख्नायनायखौ बाख्नाय बुंगोन सोरबा सासे सिबलायानो जुदि बड'लेण्ड जाया ओरै थोरै हेनटेन बुङोब्ला बेखौ सोर मोजां मोनगोन दिनै प्रमद बर' साराथ' बड'लेण्ड जाया माया होनना बुङाखिना बिथाङा नाजादों BTCनि सिफ जानाय लोगो लोगो BTRनि सिफ जानाय लोगो लोगोनो बिथाङा नाजागासिनो दङ माब्ला आङो एरियाखौ बारायनो हागोन नङा होमबा आङो बोरैहाय हाउ टु एक्सटेन्ड आवर एरिया नङा होमबा बोरैहाय बारायहोबावनो हागोन एकर्ड जानायखौ आं बोरै इमप्लिमेन्ट खालामनो हागोन थाबै नङा होमबा रायजो राजाफोरनि अननायजों बिथाङा दिनै एकर्ड खालामबाय एरियाखौबो बारायनो थांगासिनो दं नङा होमबा स' थेंक इउ रायजो राजाफोर आरो लोगोसे आं बेखौनो बुंगोन जे भिडिअआ दिनैनिफ्राय कन्टिनिउस जासिगोन